गिबियावनो आं बयनिबोसिम आंनि खुलुमनायखौ बावहरो। आंनि मुङा रजलिन दैमारि। आंखौ न'आव बयबो रजे होननानै गाबज्रियो। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामफुलबिल बाजार होननाय जायगायाव जोनोम जानायमोन आंना। दा हाबा जाखांनानै आङो इटालियाव थायो। इटालिनि लम्बार्डी होननाय मोनसे रिजन बा जायखौ इन्डियानि हिसाबै स्टेटखौनो होननो हायो। दा बे लम्बार्डी होननाय स्टेटनि सिङाव थानाय क'मो होननाय जायगायाव आङो थायो। आंना न'आ बाहायनो, साख्रियाबो बाहायनो नालाय। दा जोंथ' मिथिगौ दिनै सिचुवेशना माबायदि जानानै दङ कर'ना भाइरासनि थाखाय। कर'ना भाइरासआ बे क'भिड-19 जाजेनदोंमोन चाइनायाव, बिनिफ्राय बियो आलदा आलदा देशफ्राव स्प्रेड जादों। दा बे आलदा आलदा देशनियावनो इटालियावनो सबसे बारा स्प्रेड जाफैजेननाया मैया दाख्लैनिफ्राय ओरैनो पजिटिभ केसेसखौ नायोबा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकाया बारा जाबाय इटालिनिफ्राय। किन्तु नों स्टेट वाइज नायोबा एफा फिसा जायगा लम्बार्डीयाव दिनै 60,000निबो बारा केसेस दङ। होमबा एफा फिसा जायगायावनो एफा बुरजा बिदि हिसाबै दा जोंना दा बे एपिसेन्टारखौनो होननो हायो बे इटालि, बे जोंनि लम्बार्डী होननाय स्टेटखौ। दा बे जायगायाव थानाय हिसाबै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। ओंथिया बेनो जे आं नोंसिनिसिम एसे एवेरनेस बा एसे इनफरमेसन आंनि बेहाय थानाय माबायदि थादों आङो लकडाउनाव माबायदि सिचुवेशना बेनि थाखाय एसे एवेरनेस होनाय बायदि बा लकडाउनाव थानायनि थाखाय एसे मटिभेसन होनो बिदि साननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा जोंना बाहाय लकडाउन जानाया अफिसियेलि 3 सप्ता जाबाय। किन्तु 3 सप्तानि सिगांनिफ्रायनो 10 दिनसो सिगांनिफ्रायनो गभर्नमेन्टआ जोंखौ होनदोंमोन, खोन्थाखादों जोंखौ जे कर'ना भाइरासआ बे क'भिड-19 बिराद गाज्रि बेमार, न'आव था बिराद थाब स्प्रेड जायो बिदि होननानै जोंखौ न'आव थानो थिनदों। जों मानिनानै न'आवनो थाखादों। बिदिनो होननो थाङोबा दिनै एक मासनिबो बारा जाबाय जोङो न'आवनो थाबाय थानाया। जोङो बे कल'नियाव जोंहा गार्डेन दङ बिराद गिदिर, जों बेहायबो थांबावा, जों न' सिङावनो थाबाय थायो। 2 सप्तायाव खेबसे ओंखारलाङो जाग्रा लोंग्रा थाव संख्रि बायहैनो थाखाय। किन्तु बाहाय बायनायाबो जोङो एसे साननानै बायखायो माबायदि जाग्राया गोबाव जोरो होननानै, जेरै दालि, जेरै घि, बेबायदि खहाब होयो नालाय घियाबो। बिदिनो दालि, सबाय, राजमा, बुट, मटर बेफोरखौ बुरजा बायनानै लाबोयो जोङो। बिसोरथ' 1 बोसोरनिबो बारा जोरो जाहैबाय नालाय ओंखायनो। ओमफ्राय बिदिनो दा इसोरनि अननायाव बोथोराबो बारा गरम नङा बाहाय, ओंखायनो माबाफ्राबो मैगं थाइगंआबो बारा रानाखै थाब खामसालियाव दोनबाबो। बिदिखायनो जोङो 2 सप्तासिम थानो हानाय जादों आरो बाहाय। दाथ' बयबो मानिबाय बाहाय लकडाउनखौ, रावबो ओंखारा। नों लामायाव थांबा नों रावखौबो नुनाय नङा, खालि सोरबा मुलि सारनाय बिदि मानसिफोरखौल' नुगोन। किन्तु सिगाङाव सप्तासे बिदियाव फार्स्ट सप्तायाव बिदि नङामोन। इटालियावबो दा इन्डियायाव जेरै जानानै दङ, आं खोनानो मोननाय हिसाबै मैयाहाय गारिया गसाइगावआवथ' गारियानो खारलागासिनो दङमोन बिदि होननानै। दा बाहायबो बिदिनोमोन, मानसिफ्रा बारा मानियाखैमोन। बिदिखायनो प्राइम मिनिस्टारनि गाबनायनि फट'फोरखौथ' नोंसोर नुबाय जानो हागौ। जोंनि बेनि इटालिनि बिदि गाबलायलायदों प्राइम मिनिस्टारा, मानो खोथा मानिया नोंसोरनि थाखायनो जोङो बिदि खालामदों बिदि होननानै। दा बाहाय बिदिनो मानियाखैमोन। किन्तु 1 सप्तासोनि उनावहाय नुबाय मानसिफ्रा जे सानसेयावनो 1200 गाहाम गोदान मानसिफ्रा पजिटिभ जाबाय। सानसेयावनो 100 जन गाहाम मानसि थैबाय। आरो बेनिफ्राय गिदिरसिन खोथाया जाहैबाय जाय पजिटिभ जादों बाहायनो सोरहाबा सिनायनाया दङ, सोरहाबा सोरनिबा लोगो, सोरनिबा खुरमा बिदि जाय थैबाय बे सोरनिबा बिबै, सोरनिबा बिबौ, सोरनिबा बिमाय बेबायदि जाजेनबाय। होमबासो मानसिफ्रा बागदावनाया फैबाय मानसिफोरनाव। होमब्लासो मानसिफ्रा न' सिङाव थानाया एसे स्ट्रिक्टलि गोसो जानानै थानाय बिदि जाबाय। बेनिफ्रायसो मानसिफ्रा ओंखाराखसै। नांथारगौबाल' ओंखारो, सोरबा मुलि बायहैनो बा सोरबा जाग्रा बायहैनो बिदिबाल'। दा इन्डियाया बिदि भुलखौ खालामनो नाङा। स्पेसियेलि जोंनि बर'लेण्डनि मानसिफ्रा, जोंनि बर'फ्रा बिदि भुलखौ खालामनो नाङा। बुंनो थाङोबा जोंनाव इन्डियायाव दाबो स्प्रेडआ एफा बुरजा नङा, ओंखायनो दाबो हमथानायनि क्षमता दङ। जोंथ' मिथिगौ बेहाथ' मुलि गैया दिनैसिम, आरो मुलि ओंखारगौ माने बोसोरसेयानो थांनो हागौ। जों ओरैनो खोनालाबायदों ओरै मुलि ओंखारनोसै, ओरै माबा मोनसे क्ल'र'कुइन बेबायदि बायदिसिना होननानै, किन्तु बेफोरो गासिबो बेनि मुलि नङा। दा मुलि जागौ माने जों जेनेबा
ओरैनोथ' होननो थाङोबा 1 बोसोरनिबो बारा लागोन मानोना दासो ट्रायल खालामजेनगासिनो दङ एनिमेल ट्रायल बेनिफ्राय मानसिनाव ट्रायल जागोन बेनिफ्राय अप्रुवल जागोन बेनिफ्रायसो प्रोडक्शन स्टार्ट जागोन बेनिफ्रायसो मानसिफोरा मोनजेनगोन खिन्थु बियो टाइम लायो साइड इफेक्ट बायदिसिनाखौ नायग्रोनांगौ बेनिफ्रायसो अप्रुव जायो ओंखायनो दा बिराद टाइम लागोन बेखौ दा जों जेनेबा जों होननो थाङोबा 1 बोसोर लाया दे जेनेबा 3 मासल' लागोन पजिटिभलि जों बिदि सानबाय दे 3 मास लागोन खिन्थु नों साननानै नाय जाय भाइरासआ दिनै दुनियायाव सानसेयाव 35,000 जननिबो बारा मानसिफोरखौ लोमजाहोनो हादों जाय मानसिया गासै 25,000 मानसिखौ फोथैबाय बे भाइरासआ 3 मासाव माबायदि धंस खालामगोन बे बुहुमखौ बे दुनियाखौ ओंखायनो जों बेखौ नेनो नाङा दानिफ्रायनो जोङो प्रिकसन लाखानांगौ गासिबो पुरा दुनियायावनो दा बेखौनो एक्सेप्ट खालामनानै लाबाय आलदा देशफ्रा जे बेनि थाखाय मुलि गैया ओंखायनो बेना बेस्ट एन्ड अनलि अपसनानो जाहैबाय लकडाउन प्रिभेन्शन थ्रु कनफाइनमेन्ट बेनो जाहैबाय स्प्रेडखौ बन्द खालामनाय जायनाव जाबाय बेनावल' जाथोंसै बे हामबाथाय थिग जाबाय खिन्थु बेनिफ्राय आलदा मानसिनाव बारस्लायनाङा बिदि होननानै बे प्रिकसनारि मेजरानो जाहैबाय लकडाउन न'आव था आलदा मानसिफोरजों दा लोगो हम 1 मिटार डिस्टेन्स मेनटेन खालाम बेबायदि होननानै दा ओंखायनो बेखौ आङो आंनि बर' रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिबोसिम खुलुमहरनाय जादों रिक्वेस्ट खालामनाय जादों जे नोंसोर हायोबा नोंस्रा क्षमता दङबा न'आवनो थाथार प्लिज न'आवनो था जाहा जोंना दाबो एफा लेट जायाखै इटालीनि बायदि सिचुएशन जानो नाङा जोंनि इन्डियायाव मानोना जों नायनो थाङोबा बड'लेण्डआव जोंनि हेल्थ केयार सिस्टेमा माबायदि जोंना हस्पिटाला सोरहाबा माबा प्रेसारजों माबा मोनसे बेमार जादोंबा प्रेसार जादोंबानो जोङो सिलिगुरियाव लांनांगौ जायो जोङो चेन्नाइ दिल्लीयाव लांनांगौ जायो साननानै नाय दिनै कर'ना भाइरासनि थाखाय नोंना बबेबा माबा मोनसे अर्गाना गाज्रि जायोबा मानोना कर'ना भाइरासआ माल्टिपल अर्गान फेलियर खालामनो हायो दा बिदि जायोबा जों बाहा लांनो बाहा जोंनि अबे हस्पिटाला हायो बेखौ थिग खालामनो आरो बिदि लकडाउनाव बाहा मारै लांनो हानो जोङो बेथ' पुरा धंससो खालामगोन आरो सासेनाव जाजेनोबा जालांबाय थागोन दिनै जोंनि न'आव जानो हागौ गाबोन सोरनिबा न'आव बिदिनो होननानै जोंना जाथायानो धंस जालांगोन ओंखायनो जायहा हायो हानाय मानि न'आव था ओमफ्राय आं बुजियो जे जोंनि जायगायाव मेरला गलाम गरिब सुबुंफोर दङ दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि बर' गथ'फोरखौ नुदों आङो हेल्प खालामहैदों बिसोरखौ थांनानै जाग्रा लोंग्रा हैदों बिसोरनिसिम आं खालि मोनसेल' रिक्वेस्ट दङ बिदि खालामनाया मोजां नंगौ आरो खालामबाय था खालि एसे अर्गानाइज्ड वेआव खालामनाया मोजां जागोन थारमाने जेनेबा बाहाय जोंना फेसबुकआव ग्रुप खालामलायदों ओमफ्राय एरियाफोरखौ रानलायलायदों बिदिनो गावबुराफोरनि हेल्प लानानै गामिफ्राव गावबुराफ्राथ' मिथिगौ जाहैबाय सोरहा एसे थोआ जानो हागौ जानायाव मानायाव बिदि एरियाफोरखौ बिदि रानलायलायनानै बे गामिखौ सोरबा सासेया नाय सानै साथामा नाय आलदा गामिखौ सोरबाया नाय बिदि ओमफ्राय जेनेबा टाउनफ्रावथ' बिदिनो गरिब गुन्द्राफ्रा मेरला जानला मेरला लामाफ्रावनो थालाबायो बेबायदियावबो जेनेबा एरिया रानलायलायोबा मोजां जागोन मानोना नोंसोरथ' अननानै थांदों जानो हागौ न' खिन्थु साननानै नाय नोंसोरनि गेजेराव सोरबा सासेया पजिटिभ दंबायबायोबा खिन्थु सिम्पटम्सआ देखायथ'वाखै नोंसोर लोमजाथ'वाखै दासिमबो खिन्थु नोंसोरनाव भाइरासआ हाबखाबाय बिदिबा नोंसोरो बे न' बे गोरिब गुन्द्रानाव भाइरासखौ रोगानानै लांनायसो जागोन ओंखायनो दा बिदि अर्गानाइज्ड हिसाबै माव खामानिखौ ओमफ्राय आरो मोनसे बिराद इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय 1 मिटार डिस्टेन्सखौ मेनटेन खालामथार बिदिनो होबोबा जेन'बा एसे गोजाननिफ्राय होबो बेबायदि खालाम आरो बे दुखुनांथाव खोथा दा जोंहा मेरलाहानो न'खराव बोराय बुरि दङ जानो हागौ बिबै बिबौ बा बिमा बिफा जाय गामियाव आलदा थायो बिसोरखौ नायनो लुबैयो बोथोर मोजाङावनो नायखायो आरो दाथ' बोथोर गाज्रि नायसिनो लुबैसिनो दा बिसोरनि थाखाय आंना खालि मोनसेल' मेसेज दं जेखौ आं आंनि बिमाखौबो होनदों आंनि बिमाहा बिफा दङ बोराय 85 प्लास जागोन जायखौ बियो गामियाव नायो बोथोर मोजांबाबो नायो दा दिनै बियो नायनो लुबैब्ला जाग्रा हैनो गोसो जायोबा है खिन्थु एसे गोजाननिफ्रायनो हो दांनाङा नों आथिं हमनानै बिफा हिसाबै आथिं हमनानै खुलुमनानै फैनो गोसो जाबाबो नोङो एसे गोजानाव थाथ' दा खालामथ' बेखौ जाहाथे नोङो भुलाव बेनो लोमजानायखौ होबोआ जायो बेनि थाखाय दिनै एसे गोजान थालायथ'दिनि जाहाथे जोङो 1 मासनि उनाव ज' थाफिननो हायो ज' रंजाफिननो हायो बेनि थाखाय
दा बेखौनो आङो होननो सानदोंमोन आङो गोसोआव साननाय थाबाय जे आंनि बे भिडिअजों सोरहाबा एसेब्लाबो एसे हेल्प बा मटिभेट जागोन बिदि होननानै